हेलौ लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नुनानै बयबो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर 2023 मायथाइयाव आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान मुभि थैनि गाब बे बड' फुल मुभिखौ बिथांमोना आपल'ड खालामनानै होगासिनो दङ। दासिमहालागै नोंथांमोना बे गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअखौ बिथांमोना बबे चेनेलाव आपल'ड खालामनानै होदों, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। बे भिडिअआव खास महरै दङ राजिब, मासुम, अनसुमै, अमर, गोमबोर, दांखोलोदो, मस्क', जिसु, प्रेक्टिकेल आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोफोर बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्सनखौ होदों मोगथां बसुमतारी आरो प्रडिउसारआ जादों सन्जिब बसुमतारी। बे भिडिअखौ पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 बेफोरबायदिनो बिथांमोना दिनैसिमहालागै पार्ट 8सिम आपल'ड खालामनानै होलांबाय आरो दानि बावैसो पार्ट 9खौबो आपल'ड खालामनानै होबाय। दासिमहालागै बे पार्ट 9खौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे एसबि भिडिअ इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे पार्ट 9 भिडिअखौ थैनि गाब बड' फुल मुभिखौ नायनानै लाहैदो। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ आरोबाव आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनबाय। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामनाय थाबाय।